Rata Borasa Maha थांनागिरदों आं नोंजों हाबा खालामनो हानाय नङा सारा I'm sorry आं हाबा जाखांबाय बेनो सैथो नोंबो गनायना लादो नों आंनि जानो हायाबा रावनिबो जाया अखा खोरोमनाय बादि सारन्थाइ गावनाय बादि मोनबाय आंनि बिखा बिखा आंखौ नागारनानै थांगोन आं फैफिनला नों प्लिज ओंखारलां नोङो आंनि न'निफ्राय आंनि फिसालाखौ जाबाय नोङो नङा नङा आंनि फिसालानो बिहामजो नं सासे दायनि हिनजावखौसो लाबोदों आङो आंनि फिसालाखौ जाबाय नोङो नङा नङा ओंखारलां नोङो रायख'सि हिनजाव आंनि फिसालाखौ जाबाय नों